हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दायो थांनो नागिरदों नोलोबारि सेन्टारावहाय आयं हामफावनि सारद जानो दुखुनांथाव बाथ्रा आरोना माथो बुंनो जोंना नोलोबारिनि हटेलनि सासे मालिकआ थैबाय आरोना आयं हामफाव जोङो आयं जायो आरोना ओमफ्राय हामफाव होनो ओमफ्राय नाम गोदानाबो हामफावखा खोमा बेना बुंनायासो जालायलांदिया ना नाम गोदान दंबावोथाय आं मिथिला ओमफ्राय हामफाव होननानैसो मिथियो आरोना गासिबो मिथिजोबखायो माने हामफाव हटेल होनखायो आरोना दा बे आयंआनो गैला आरोना दुखुनांथाव बाथ्रा इमान गोजौ गिदिरमोन आरोना मानसिया ओमफ्राय गोसोआव फैबाय थायो आरोना ओमफ्राय दाबो दंबावो दं बायदि मोनबाय थायो आरोना ओमफ्राय जोङो दा बिनि सारदआवनो थांनो नागिरदों आरो सानै थांनो नागिरदों जोङो नेगासिनो आङो दायो अनजु मेमजों आंजों थांनो नागिरदों लामायाव नेफैदों आङो फैयाखैनो दाबो बियो दहायनो नेफैलायबाय आङो दसे जाबाय सानलायलायदोंमोन आं बिनिखौ आंखौ फन हरनानै लेंहरदोंमोन ना इयो ओमफ्राय जाबाय सानलायलायदोंमोन आरोना आङो ओमफ्राय नै लामायाव नेफैलायबाय आङो बेसाना नङा बैनो बिथिंजायनो दायो थांबाय थानोसै आरोना जोङो सानैजों बेखौ नेनानै इयो फैबाथाय थांनोसै ओमफ्राय बिसानि हटेलखौबो देखायगोन आङो दायो ओमफ्राय दा जि हायो बेखौ देखायलांनोसै आरो आङो नोंथांमोननो नायलांबानो जाबाय बयबो दासो फैदों नै आं नेनाया थांनोसै दायो जोङो ओरैबायदि सान्दुं नै ओइ नै आनैमोनाबो दासो थांनो नागिरदों थांबाय थानोसै जोङो दायो थ' जेबो लाबाय थाला खोमाहाय ना हो गोजा थांसै खोमा ना लामानिफ्राय लाजायो लाबा आखाइ गोजा बोरैबा मोनलायलाङो ना फै सान्दुं गोसाखायनो थाबायनो बाथारदोंहाय बारि सेन्टार मोनफैबाय नै दायो बेसानि दखाना बै बिफां फांनैयावनो आरोना ओरै बिफां फांनै दंना बेनो आरो हटेला ओमफ्राय मानसि ज' दङ दिनैयो सारद नालाय स्कुटि दोननो जायगा मोनाखै नै आं थांग्रोनोसै ओरैजाय नैबेनो आरोना बेसानि हटेला नै बेस्रा खामानि मावनो बाहागो मोनाखै खोमा जिरायनानैसो दङ खामानि मावनो बाहागो मोनाखै खोमा जिरायनानैसो दङ मावै गरमाव मोजांथार आंना लोगोआ मोनफैयाखैनो ला नोङो मा होनदों दे लाजियाखै नङा होनदां आयंआ बिथिं सिख्लाफोरा नै गथ'सो लानांदों खामानि मावदोंनो नै मा होनदों नों दहायनो फैदों नामा बबेथिं फांखा नांदों गरम आरोना बिरादनो फांखा नागिरदों ओमफ्राय नै फिसौलाखौ बानांजोबदों नै बिमाफोरा खामानि मावदों खोमा दखाननि बुरिया नै बेग बालायलायनानै नायलाय सिख्लाफोरा देखायबाय थायालां थान्दा ना नै थान्दा स्प्राइट लोंनोसै आरोना दायो जोङो लोंनोसै नै दायो रिम्फिखौ आङो नायसनबावाखैनो रिम्फिखौ नायसनबावाखैनो आरो आंनिखौ लाना हो इनो होलांना हो रिम्फियालाय मोनलोङाखै ए लोंग्रोनोसै दायो थान्दानो र' सिख्लाफोरा नै रानग्राफोरा सा लोङालै आङो आयंखौ देखायनो आरोना नै होनबाय जोंना सासेया
आयंआ बेनो आरोना आदाया लामायाव जिरायना दंनो आयंनि फिसालामोन आरोना इयो आयं हामफावनि ओमफ्राय आयं बोरायखौ नुवाखै ओमफ्राय बिहामजोखौ दहाय नुदोंमोन ओमफ्राय भिडिअ लागारनो बावबाय र' दै नागिरहैनि दै बिहामजोखौ मानसि जासोगारदों नै दा मोनाबायना सोरानि ओइ सानि गाबसोदैनो गरमाव अ नैनो नागिरनाया मोनबाय आरोना नै बिहामजोआ इसाना नै इयो नैनो बिहामजोआ नोंखौ नुवाना दा नोंखौ नुवाना दासो फैदों नामा खामानि मावनानै आगोर मोनाखै इसानि गुदामाव नाहैनि र' गुदामखौ नाहैनि र' अ नोंसोर ओंखाम जायो इयावसो नोङो मा साप्लाय हरग्रा नामा अ बुथुमग्रा अ माबा लाबोनायखौ बुथुमग्रा आरोना बेयाव लाबोनायखौ दोनफैदोंसो नोंखौ बेयाव लाबासो नुगोन नोंखौ ओरै नायबा नुनाय नङाना नों नायनो नागिरफैगासिनो आरोना नै मा इयो सानि माबा नामा आंखौ नुथाराखै होनलाय दैसो खोमा ना इयो थांनोसैलै जोंहा ओंखाम जानानै बेनो आरोना बेसानि हटेला ओमफ्रायो नै हटेलखौ दायो माबा खालामथ'दों आरोना माल दोनग्रा खालामथ'दों मेथाइ बिसिग्रा जादों नै सिख्लाफोरा ओरैनो थास्लायस्लाय हाख'वाखैना लोगोफोरखौ हेल्प खालामदों बाहेरायाव थांसै आङो दायो बिसोरजों न' सिङाव थाबाय थाया आयु आयु ओंखाम जानोसै जोङो दायो आयौ सान्दुंसो नांदों माथो नै आंना जायगाया सान्दुं नांदों ओंखाम जानि जायो जोङो सान्दुं नांदोंलै नै बिहामजोफोरा नै गलंखायोना सिंख्ला जाजोब्बाय हनै बिहामजोफोरा जागोनब्रा र' गरमानो गिसिब गोजा आरोना गासिबनाबो जादो दे गरमा मोजांथारना गोसोम ओंख्रि नालाय नामा ओंख्रिथ' नङा फाजा नारजि गोरान हगारनाय जानोसै आंहाबो ओंखाम फुंनिफ्रायनो मावफैथारदों खोमा मैयानिफ्रायनो होनलायनांगौरा नोङो मैयानिफ्रायनो मैयानिफ्रायनो ओंखाम जाखांबाय दायो गय जानि आरोना स्रां मोननायनि गय खाबारिया ग्रोब गय खाबारिखौनो लोगो मोनदों आयंनि बिजावजालिमोन नामा नोङो बिजावजालि आयंनि गय जानोसै आंबो नै ए जोंहा आइयाबो खाथियावनो दं माथो आं नुबावाखैनो रायलायदों नुबोमाराखै आङो आइखौ गय जानि जानोसै जि गुफुरखा मा होनदों लादों खोन्थाखांबाय आं आंनोबो सुनै लगायना होदो दे गांनै जायाबा फिस्ला जायालै बारा नङा जाबाय नांला जानोसै आं दायो जाबाय नोङो थांसै जोंहा दायो सारदननिफ्राय न'आव मोनफैफिनबाय आरोना दायो आङो सासेया थाबोबाय ओमफ्राय आङो फैबाय आरोना जोंहाना ओरैजाय नालाय न'आ ओरैबायदि गरमखौ बुंनोनो नाङा आरोना माने सान्दुङानो बेलेगथिं नाहरबा गोसोम नुलायनाय मेगनखौनो सान्दुंनिफ्राय नायनानै बेलेगखौ नाहरबा गोसोम नुलायना बिदि नुखानाय ओरैबायदि सान्दुं बेलेगथिं बोथोरा माबायदि मिन्थिया जोंनिथिं ओरैबायदि हेभि सान्दुंखा आरोना फुंनिफ्रायनो आरोना फुंनि 5टानिफ्रायनो
नै दासिमबो एसेबो रुयाखै ओरैबायदि खामानि बुंनोनो नाङा सान्दुंखौ ओमफ्राय आंना भिडिअ होनाया बिराद गोबाव जादों आरोना गोबावनि उनावसो होनो हादों थाब भिडिअ होनो हायाखै बिराद गोबाव जाबायमोन नै दाबो गेप्स जानाया ओमफ्राय दासो मोनसे जासिगोनलाय मैया ना दाख्लै मोनसे होदों ओमफ्राय नै दासो मोनसे जासिगोनलाय आरो गोबावथार जादों बिदिनो थाब लाबोनो नाजागोन लोगोफोर बयबो नायना होबानो जाबाय साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय दायो आङो दोनथ'नोसै